Hey guys, hello India. जों माने दिनै लोगोनि क्लासमेट हिन्जावसा हाबा जानो थांनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर। ओके? नै ब्र'जों थांगोन आङा। ओके? चलो चलो चलो। चलो लोगोफोर बाइकआव उठिबाय। नै चलो लेट्स गो। गिफ्ट बायबाय नै गिफ्ट। प्लास्टिकआ बेलेग ना गिफ्ट। लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ दिनै एसे। आंनि लोगो नायनोब्ला क्लासमेट हिन्जावसा लोगोफोर। चलो। नै लोगोफोर लोगोनि गिफ्ट लाबाय जों गिफ्ट लोगोफोर हाबा जानो थांनि लोगोनि क्लासमेट हिन्जावसा लोगोफोर साथामनि गिफ्ट आरो हा बेयाव साथामनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर चलो चलो नै गिफ्ट लोगोफोर गिफ्ट फाइनालि लोगोनि हाबा मोनफैबाय दानिसो हाबनिसै एसे एन्जय खालामसै लोगोफोर ओके जोंनि लोगो गोजा लोगोफोर जों दाहाय लोगोनि हाबासालियाव फैबाय सालांदों लोगोफोर सालांदों नायबाय था भिडिअखौ लोगोफोर लोगोफोर लक्ष्मीनि हाबायाव नै ओंखाम जानोसै जोंहा नैबे मास्टार लोगो मास्टार लोगो क्लासमेट जा लोगोफोर थिगानो ना दे बाय माबालाय माबा जादो फट' जा लोगोफोर ओंखाम जाबाय दे लोगोफोर ओंखाम जाबाय जाबाय ना दस जाबाय दे थां दे बास सान्दुंमोन माथो Daily tuh yang apa ya, Tang? लोगोफोर बै उननियानो जोंनि क्लासमेट लोगो हिन्जावसा बुजिबायना लोगोफोर नायदो एसे हिन्जाव गोदानखौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था आंनि लोगो क्लासमेट लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओके चलो Padahal tasnya, deh sih, nuh ini lah, ini hidup murah, malas nih, incam, mana lihat, mana, cakep lagi kan ya.